हेलौ लोगोफोर, मागो बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। नै जोंनिया गामियाव रायजोनि अमा सावगासिनो दङ। गाबोनो जोंना रायजोआव 1 तारिख खालि जोंना पस्ट जानाय जायो एबा जानुवारिनि 16 तारिख जाहैयो। दा बिनिनो पस्ट जानायनि आरो न'खर न'खर रानो, बिनिनो अमा गोदाबाय थादों। आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजाङैनो दं। मागो बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। नैबे जोंनि रायजोनि मन्दिरनि मेन गेट, बेयावहाय दिनै दा मोनानिफ्राय प्रग्राम लानाय जागोन, बायदिसिना हाबाफारि। गोदाहांबाय। गोदागासिनो अमाखौ, बेनिफ्राय गोदाखांबाथाय न'खर न'खर राननाय जागोन रायजोनिफ्राय, आरो गाबोनो पस्ट जानायनिबो दोननाय जागोन। गोजोन्थों रायजोफोर।